जों दिनै गाव देहादेवाव हाय गोबा गुलागाति बिधानसभा केन्द्र तलायाव अर जों दिनै खादुमारै लेमा खायखाम जों दिनै दिबासाराव दिबासांगै बेले रासिं सिंसा जों दिनै खा खानजाक टाउन एंके मिया ह्युमेन राइट्स दिमंगै जे प्रग्राम खालामना जागा o jagao महाराष्ट्र जेबे दागारखा याग्रखा जों दिनै तंगलिया लामा माना होका ताम लेंगाके राजनीति बाय हामिया साइमानो किन्तु ताबुक सुनुका हामिया सामां सामां दिनैके याग्रमा सेसुनुसु जों तिपारसेंगे बेलेगे लाचिन सिंसा तांगे तिपारसें यागोसे जों सिनि बुबागरा सिनि हारि मालिक दिनै याग्रजागो जों नायो अमाहाय तांथों अमाहाय केबो ताई महाराजनि यागो याग्रया नोंदै जों तिरेलि मा खायका अर बुनि बरंनि सकन्द तंग अर गोबांमा सिनि सत्रु सिनि बरंनि जे हायना नायमा अर बंनि अर याग तंग जों आबनो ताम खायनाय महाराष्ट्र याग्रम बागै जों हाना आसुक तंया जों आबनि जवाब जों रोनाय ताम खायनाय जों सायमिया सिनि बखाव जेफ्रु खा खामै नखर आफुरु बरक जेकुनु खायमानो अमाय कनेक्शन जों दं मियानि जे गतरंमानि जागाव कुनु तिपरामथनि बाय कुनु मुसा खायजेगिया जे टिपिएफ रक जों खम मामानि मते अ जागाव तिरिंनि स्टेज खायतोंमै ताइ क्रिकेट थिं तंमानि अ जागाव याग रेखा आबुनि बरक जाजेंगे लुकार नखरै अ गतरंमानि फियाबा बुबागरा तिनि सिनि बरक तिबारसा ता वाला लाइथों ता बुलाय लाइथों हनै ब खायजेगि तिनि थांमानि ब जों माइसिंनो हामदगि थांमा जागाव जेबेबे नं नुखना ससियेल मिडिया रगो दिनै जेबेबे बनो लाइसेंस जाखायका जे बरक ब तिनि सरि सांगा बुबागरा सरि सानानि सिनि मुसांगिया जोंसे बुबागरा याखुनो बि सरि सानानि उचित दिनै बुबागरा सरि सानायका जे सोंनुखा जे अ पार्टीनि जे ति तंनाय दिनै नुखा सरि सामा परेब आयं सरि सानि पाब्लिक न नि सामानि आजका लासि सिंसा जों दिनै तंमाले जों दिनै खावो दिनै मुतरि कालाजाक थिंकिनि एकदम चिन बखात तंथगिया सिनि बरक बाय बरक से जों हामना नाय दं बुबागरा ताबुक ब केमना हामिया सामाननि स्पीच दग सुंगुगियाको ब ससम मेसेज व सिन बरक थामचां तामो टिपिएफ तामो अन्य पार्टी खायनाय फादि जों थामचांगै सिनि बनो बागै जों फाइटका आदाय खायनि अब से बसो जदि केस खाय बाहायके खायका अ जिनिसता जों अ बरक न जों नायो महाराज बखाकवार जे बुल खायमानो ब माफ खायो तारि दारिके माफसानि बिनि याखुं रमै फानि नोंथों जों आबनो तिनि रेली मा खायका खादुमनि रेली आसर नोंथों हम ओनि सारे सिलमु अनेके मानव देब्रमा दिप्रमा तनि खरचा वारिया नों रेली केमे बेसे जाते रेली के गाबो जों तिनर गुलागाति केन्द्र काले गाबदि हायकबा पर बिसिव खाय तंगो ताय गोबांमा जागाबो जागा अमाय खाय ताब गुलि रायं फिनाय तागजल बंखा गोंमा जागाव तिनि केबे दागे जागिया जों तिनि तंमालिया बोबागा न माय बेवरा खामे बागै जों तिनि मा नखका अमाय बेवरा खामेके तेब नखने जों महाराज न प्रोटेक्शन ना बागै सिनि थिरिनाका जों थिरिनाय सिनि जे फान तंगने आबो सोंनानै रेडी हामबाय।